जोबो आच्छा बे मानसिफ्रा मा मोजां मोनदों बन्द होदों खमसे खमथ' न'आव था लामायाव थानानैसो बाब सेलफि लालायबावो रावबो गैथ्रा नै लामायाव बाब सयथिबो खमसे खम बन्द होदों न'आव था जेब्ला जागोन बेमारा अब्लासो मिथिगोन बे नै लामायाव रावबो गैया होनना सेलफि लालायबावदों बा दाख्लै फेसबुकाव नुदों आं सोरखौबा लामाया खालिथार नै जोंनिथिंलाय दुगा गैयालै मानसिफ्रा जोंनिथिं बिराद लाइट दिल लागासिनो दं बे बेमारखौ खिन्थु जेब्ला जागोन अब्ला फाहामख'नो हानाय नङा बबे डाक्टार बबे हस्पिटाल जायगाखौ मोननाय नङा ओंखायनो जायनि सिगां जों सांग्रांथि थानायानो मोजां जोंथिं जायाखै बे बेमारा मोजां खिन्थु मानसिफ्रा रंजालागासिनोसो जोंथिं जाया जोंथिं फैखायाखै जोंलाय मानो दानो मास्क गाननांगौ दानो जेबो जाया बाहेरायाव ओंखारबाबो मानसिफ्रा बिदि सानलागासिनो खिन्थु जोंथिं जायाखै मोजाङा मोजां खिन्थु जों दा होबथानो थाखाय बिराद चान्स दङ जोंहा मानोना दस्रा कान्ट्रियाथ' एफेक्ट जाजोबखाबाय एसे एनै खिन्थु जोंना दा इण्डियाआव एसे खम बेखायनो